खुलुमबाय बयनिसिमबो ओरैबायदि हर थबाय जोंहा मिनिस्टार साहेबा जोंना दासो फैदों टाइमा नै 10:51 हरनि दासो ओंखाम जानो नागिरदों एकदम फुङावनो बुंनायमोन जोङो नै दाउ गांखं लानानै गोथाव जागोन दे भिडिअ लागोन दे होननानै ओमफ्राय मा खालामखो जायनो देरसिन बेखौ लागोन आङो ओमफ्राय मा टाउन थांना लानानै दासो सफैबाय बिदिखौ रागा जोङाबा मा बुंखाबाय आरामसे भिडिअ लानो थाब फै होननानै फंसे खोथाखौनो बार बार रायलायबाय थायो बिसोरो लोगोफोरजों लोगो मोनबाथाय माहा थांनो माहा मानो रायलायबाय थादों एसेबां गोबाव दालु होबाय था ओरैजाय आं मजानो जाबाय थानोसै आङो बानलु मानसिफ्रा मालाय खाथि खालाना उन्दुजोब्बाय आङो साला इसां हरावनो आङो माने जोंहा गामिनि नालाय इसां हर होनो आरोना माने मोनाखाबायबो बानलु गोरान एवना होबाय आङो सोरबा मोदोमनाया हाथिसलायबाय बे ओइनो मम'आबो दाउनि गांखं ओमफ्राय बियो थास' बिबार आरो खारैजों सङो जोंहा ओमफ्राय बियो सिबुं मैद्रु आरो अमा बेदर बियो अमा बेदरखौ जालालै आं दोनदो होमबालाय आं गांखंखौ जानानै लागोनसैलै खनसे गांखं रायजोफोर सामब्राम गांखं लगायनांगौबा टेस्टि ना आं संनायालाय जाखायो टेस्टि बे गांखंआबो माला लाबोनाय मिथिगौ ना साननैसो जाबाय खोमा ना फ्रिजआव दंमोन नोंनो सोलाबा टाइमखौनो मोना एकदम बिजि जाना दं बे साननैसो मिनिस्टाराना आइ आफाया जानानै उन्दुबाय ओमफ्राय दासो थास' बिबार आं जायालै ভালো লাগে না কেন आं मोजां मोना खारैजोंसो गोथाव ना जा मम'खौ गाबोन जाबानो जायो दायो जानो हाखाला मैद्रुनि बिमा मम'खौ प्रमसन खालामगोन नोंनो प्रमसन खालामनो फिसा दोङो आरो मोजाङै सुवा ना उन्दुनो ओंखारखाबायमोन आयु आं दहायनो फन हरनायाव नोंखौ बुंहरखादोंमोन नों जागोन ना उन्दुदो आं सिन्था जागोन बुङाखै नोंलाय मोजां खोनादों दासो बुंबा जागोन नामा गांखंआ बरिया जाखायोना टेस्टि गाबोन टाइम मोननाय नङा खोमालै मानो गाबोन एसे खामानि दं आंहा गाबोन फुंनि 8टानिफ्राय मोना 7टासिम बिजि आं मानो खामानि दं गाबोन खोन्थागोन र' फुङाव हेभि टेस्टि ना
दाउ गांखंखौ रुग्रोबाय हालदै होनानै बरियानो ओमफ्राय थावा मोजां फ्राय खालामनानै लाग्रोबाय गासिखौबो एसे आङो सामब्राम आरि सेरनानै आरो एवबाय दै होबायसो माइक बिहरनायानो आङो 15 दिनसो जाबाय खोमा टेस्ट खालाम मोनाखै ना दिनै फार्स्ट टाइम टेस्ट खालामदों आरो ना माइकखौ मोजां दा माबायदि खोनादों माबायदि खोनायाखै मिथिला दाहा इडिट खालामनायनि उनावसो मिथिसिगोन न' 15 दिनसो जाबाय आं बिहरना दोननाया गैया सोलाबाबा सर्ट लानो सानो गैया समखौनो मोना क्या करेगा टाइमा खैथा जालांखोलै एलाय आयौ 11ता जासिगोन माथो गाइस 10:57 नै सोरखौ लानानैबा बेरायहैयामोन एसां हटेलनो सोर माया लाहा एकदम बे गोन्नाया एसे सादों आंना ओमफ्राय aduh naik aja ini aja gokhri powerful mau jadi jangan ya ini jalan satu deh 2 menit loh 2 menit mana tablo ke yang mau bisa apa mau मालाय संनाय नों मालाय आरो माथो थांदो मानो थां ओइ मम'खौ गाबोन बरियानो साजायनानैसो दोनदो लाबोदो नै र' जानो हागोन ना हाला सिन्थासो नांदों टाउनावबो दहाय मामि बहुद माने जानो नागिरदोंमोन जायासै आङो जानो नागिरदोंमोन जायासै आं बहुद जानो नागिरदोंमोन जायासै आं न'आव थांनायनि सिगांनिफ्रायनो पास्ता जानो लुगैनाय गाबोन जागोन दे आं पास्ता दिनैनो थांनो गोनांमोन थगायबाय नों आं थगायाखैलै बोथोरानो थिनबायबा आं मा खालामनो देलाय आंथ' नोंखौ थगायाखै दा बोथोरानो थिनबायबा आं मा खालामनो नोंथ' मिथिखादों बेसेबां बिजि आं दा जेखियानो जादों दा रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिबिका ब्रह्म इउटुब चेनेलावहा ना मा बुङो रायजोफोर मोनानि जानायावहा बयनिसिमबो हामलाय गामलायनाय थाबाय मोनानि जानायाव बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय बिदि आरो भिडिअखौ दोननांसिगोन एसे नङा होमबा गोबाव जानो हागौ नालाय ओंखायनो थाबथारायदों आंहाबो बबेयो बिनिखायनोथ' गारनो बादो आङो हाराबाबो उखुबगोन आङो ख्रुब खामफ्रामहै खांख्राया आंरे सामब्रामजों बानलु गोरान सिफ्लेबानो होबाय जथेस्थ' नङाबा सामब्राम गुफुर गरसे बानलु गरसे सामब्राम संख्रि जाखाबाय मागोनानै मोदोमा
हानांगौ जेरैबो जानो सानफ्रामबो गोथाव मोनजाबाय थायाना मा गोथाव नंनाय गोथाव नङि बेलाय नोङो ओंखाम गोजा दै सोमनाबाबो नोङो बेखौनो मोजां जालाय नोङो बेनो गोथाव ना बेदर दाउदै बिबाल' गोथाव नङाना ओंखाम नोंसो नायखोदावो है आं भिडिअ लाबाल'सो बेदर हाथै जायोब्रा नङाबाथ' माहा बेदर जायो आं बेदर मालाबा जायो आङो जायाना सिबुंबो जाया थास'नि बंस'खौथ' मोनसेबो जाखाया हय दे रायजोफोर बिदिबा दिनैनि जोंनि बे जानाय भिडिअखौ बावनो माने फोजोबसिगोन जोङो बांद्राय गोलावबो जाबाय नङा होमबा जों दा बेखौ जाखांबाय मिनिमाम भिडिअ ना आधा घन्टा बारगोन बेनि थाखायनो जोङो भिडिअखौ बावनो फोजोबनोसै नोंथांमोनाबो हानायखिनिखौ लाइक खालामदो आरो जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना लादो थाबैनो 40K नि सामथिंनो माने 40,000 साबस्क्राइबार थांनायनि लाइनाव दङ नङा होमबा गोजोननाय थागोन जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय आरो बिदिनो जानाय भिडिअ फुड भिडिअ माने फुड ब्लगिं जानाय लोंनाय संनाय थाबायनाय बिदिनो सोलाबा नुलांबाय थागोन सेम बिदिनो आंबो एसे बिजि नालाय गुड नाइट ना बाय बाय उन्दुनो ओंखारदोंबो ओंखामबो उखैदों जायजा अके बाय बाय